खुलुमबाय आं जादुगर जोंसार बर' गिबियावनो गासैसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो फैबाय थानाय रंजालि बैसागुनिबो गासैनिसिमबो सिगाङैनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। नोंथांमोना नोंथांमोननि जायगा, नोंथांमोननि गामि, नोंथांमोननि खाथियाव जायखिजाया प्रग्राम, नाला बैसागु प्रग्राम, मायबा फुजा पाताल, जायखिजाया प्रग्राम, जायखिजाया श'नि थाखाय जादु एबा मेजिक खिन्थिनो थाखाय गोसो दङब्ला नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामजागोन। 8011052200 8011052200 बे नाम्बाराव नोंथांमोना आंखौ जादु एबा मेजिक खिन्थिनो जुदि नोंथांमोननि स्टेजआव गोनांथि जायोब्ला लिंहरजागोन। नोंथांमोना गासैबो कन्टेक्ट खालामजागोन आरो लोगोसेनो नोंथांमोना गासैबो आंखौ अनसायगोन होननानै एबा आंखौ नोंथांमोननि प्रग्राम, नोंथांमोननि फुजा, नोंथांमोननि पातालाव नोंथांमोनजों लोगोसे जमायैनो इन्टारटेनमेन्ट खालामनो मोनगोन होननानै एबा नोंथांमोननि प्रग्रामफोराव मेजिक खिन्थिनो मोनगोन होननानै आसा फारिनाय थाबाय।